खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 23 मे 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, देहायाव सानाय सुनाय जानो हागौ, जाब्लाबो लोंब्लाबो सान्थि मोननाय नङा, गाज्रि सान। वृष राशि, गोसोआ उसुखुथु जागोन, साख्रि जाफुंसारनायनि मिजिं थिगोन, बायदि सानखांथिजों साना बारलांगोन। मिथुन राशि, नखराव सुखु गोजोन फैगोन, बयजोंबो अनज्लायना गोरोबलायना थानो हागोन, साना गाहामैनो बारलांगोन। कर्कट राशि, गोरोन्थि हाबा मावनायनि साजा मोननांनो हागौ, गोसोआव गिनाय मोनगोन, गाज्रि सान। सिंह राशि, बेराम आजार जानो हागौ, सावस्रिया गोग्लैसोगोन, जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। कन्या राशि, निदान खैफोदनिफ्राय बारग'नो हागोन, नखरा गोजोन सान्थि जागोन, मोजां सान। तुला राशि, लुबैनाय हास्थायनायफोरखौ मोनफुंनो हागोन, रंजा खुसियै सानखौ बारहोहरनो हागोन, गोजोननि सान। वृश्चिक राशि, सोरजोंबा दान्थे बिदान्थे जानो हागौ, खुगा हमथानानै बाथ्रा रायज्लायनांगोन, सांग्राङै सोलिनाया गाहाम। धनु राशि, नखराव खालाय दैफोन जानो हागौ, गिदिर फुजा होस्रांनो गोनां जानो हागौ, सांग्राङै सोलिनांगोन। मकर राशि, रां रुफा आखायाव फैगोन, फालांगि खालामोब्ला गोबां मुलाम्फा जागोन, गोजोननि सान। कुम्भ राशि, गोबां रां खहा जानो हागौ, बायजोआव ओंखारोब्ला सांग्रां जानांगोन, हेंथा गोनां सान। मीन राशि, सोरजोंबा गोसो गोरोबलायनो हागौ, गोसोआव मोजां मोनज्लायनायनि सानस्रिया जायगा लागोन, मोजां सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। क'क्राझारनि CITआव मुं थिसन्नो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मुं थिसन्नायनि एन्ट्रेन्स एग्जाम खुंनो थांगासिनो दङ। डिप्ल'मा, BTech, MTech, बेचेलर एन्ड मास्टार अफ डिजाइन आरो PhD नि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जागोन। डिप्ल'मा प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FPT, CAI आरो AMT। BTech प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FET आरो IE। MTech प्रग्रामाव दङ WRH, CSC, FET आरो GET। बेचेलर अफ डिजाइन आरो मास्टार अफ डिजाइनआव दङ MCD आरो PhD नि थाखाय CE, CSE, ECE, FET, IE, ME, फिजिक्स, मेथमेटिक्स, केमिस्ट्रि आरो HSS। बे समाव अनलाइन आर'जलाइ लानाया सोलिगासिनो दङ आरो बियो फैगौ 31 मेसिम थागोन। डिप्ल'मा, BTech आरो MTech नि एन्ट्रेन्स एग्जामखौ फैगौ 8 जुनाव खुंनाय जागोन आरो PhD नि एन्ट्रेन्स एग्जामखौ 15 जुनाव खुंनाय जागोन। आबुङै मिथिनो थाखाय एडमिशन सेल CIT क'क्राझारनि मबाइल नम्बर 9365031406 आव सुलाद लानो हागोन एबा query2025@cit.ac.in आव इमेल खालामहरनो हागोन। बेनि अनगायै cit.ac.in एबा admission.cit.ac.in बे मोननै वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन।